आङो बेजों 5 years जाबाय आलु बे गेमबा नोंखौ लागौमोन आं Mandira sona माइनाव नोंखौ आं बावनो हाया बयफ्रेन्ड दंबोलाबो नोंखौ आं बावनो हाया बै बे बयफ्रेन्डखौ जुथुम जुथा थनस्रा हारा सारा सिफायनानैबाबो आं नोंखौ खावनानै लायगोन नोंनि बयफ्रेन्डनि हारा मुरा थनस्रा खालामनानैबो हेलो आलु सना हाय मा खबर बाप बाप एसेबां सुर होलायनानै नों आंखौ खबर सोंबाय सना माइनाव आंनि मन्दिरा नों आंनि गोसो गोरबोनि एसेबां सुर होनानै नों आंनो खबर सोंदों आं बिराद मोजां दं सना आं नोंनि थाखायनो आं दङ नों जेब्ला आंजों दं आंनि खबरा एकदम जाकास दैनिफ्रायबो आरो बांसिन साफा जानानै दं आंनि खबराहाय सना बे गेमबा नोंखौ लागौमोन आं मिथिबाय बे गेमबा नोंखौ लागौमोन खिन्थु दा बे दं मा खालामनो हानो मा बिखा खायसेब मोननानै खोथा बुंगो मा खालामनो हानो माने आं बे बडिखौ ओरैनो बानायदों अरे कहना क्या चाहते हो आं बे बडिखौ ओरैनो बानायदों आयौ ओमफ्राय हे सलमान खान जनसिना मोनाव पात्ता मोना आरो मा खालामनो हानोसो बुंबावदों नों जे फेसबुकआव आंखौहाय भिडिअ बनायबाय आं बिराद दुखु मोनदों आरोना मानि थाखाय दुखु मोनदों एक्चुअली आं नोंखौ मोनैनि थाखायसो दुखु मोनदों आरोना सना मा राव जाखो बेलाय बिखा खायसेब मोनलायनाय हा नोंखौ मोनैखाय दुखु मोनबाय मा राव जाखो बेलाय आं नोंखौनो नेनानै दं सना नोंनो आंनि लाइफ आङो नोंनि लाइफ नों माखौ टेनसन लादों सना आं लागोन नोंखौ आं दाबो लागोन नोंनि बयफ्रेन्डखौ आं जोथे जोथा फाथो सेना बायदि थमस्र आं सिफायजोबगोन आं सना हारा मुरा अब्लाबो आं नोंखौ आं सेनानै लायगोन सना नोंनि थाखाय नांगौबा आं फंनै फंथामसो आं दामजागोनबो जेबो खोथा गैया नोंनि थाखाय फंनै फंथाम दामजाबाबो जेबो लस गैया सना माइनाव थाखा फैसा गैयाबाबो माने नोंनि मोजां बुजायनायफोरजोंनो माने संसारखौहाय खाथायलांनो हागौमोन आरोना आलु सना माबोरै आं नोंखौ मोनबावगोन बेखौसो सिन्था खालामसै आं दाना नों मा बुंदों सना हे माबोरै मोनबावगोन माने मानसिफ्रा आमेरिका लन्डननि हिनजावखौ लायदों हे इन्डियानि मानसिफ्रा आरो बे नों आसामनि जानानै मा खोथा बुंदों नों आंनि सना माइनाव मन्दिरा माइनाव हे सात घाटन सात लैथो बारनानैबाबो आं नोंखौ आं लायगौमोन खिन्थु खाथिथार जेबो नङा नों आंनि एड्रेसखौल' हरदो सना माइनाव एकदम आं दानो थांगोन आं हरजों हर आं थांगोन सना मिथिबाय नोंनि थाखाय आलुआ किडनि फाननानैबाबो फैसा गैयाबाबो गारि भारा होनानै थांगोनलै नोंनि थाखायहाय जेबो नङा बेफोरो सना नोंनि थाखाय आं नोंखौ मानो सिगाङावनो मोनदिया हाय खाफाल आलु आलु नों बहा दं आंखौ लांफै सना नों बिदि दागाब नोंखौ बिदि गाबबाथाय माबा एकदम एम्बु बालाय बायदिसो नुयो मिस्टार आलुनि थाखाय बानायदों आरोना थारमाने आङो आलुखौहाय बिराद मोथो गोसोबाय मा राव खोनाखो आं दिनै आयौ फार्स्ट टाइम आलुखौ इसिबां मोजां मोनग्राबो दङ I can't believe it फार्स्ट टाइम आं खोनाफेरबाय एसेबां मोजां मोनग्राबो दं आलुखौ आयै सना माइनाव आं नोंनि बुंनायखौ एकदम डाइरेक्टलि आं गोसोआव सोनानै आं दोनखाबाय एसेबां बिदि बुंजायफेरदों आलुआबो जोनोमावहाय सासे सिख्लाजों दिनै हरावथ' आं उन्दुनानै जानाय नंला गोसोखाङैनो पार्टि होनांसिगोन आं पार्टि एसे आंनि थाखाय नङा नों मा मिथिगौ आंनि दुखुखौ पानिपुरि 10 थाखानिल' मोनजादों आं आलु अबाव आंखौ बयफ्रेन्डनि फैसा जाग्रा होनदों बियो नों मा मिथिनो आलु आंनि दुखुखौ सानदोंमोन आंबो जे 500 थाखासोनि माबा मोनसे मोनगोन खोमा होननानै मा मोनगोन पेन्टिफोर खालि 500 थाखानिल' पेन्टि नांगौ सना नोंनो आंनि साइजखौ खिन्थाहर
आं अनलाइनाव अर्डार खालाम हरगोन आङो बेसे दामिनि नांगौ खालि 500 टाकानिखौनो गानो नोङो सना माइनाव हे बे 500 टाकानि पेन्टिखौनो नों गानो आंखौ बुं बेसेनि पेन्टि नांगौ साइजखौल' खिन्थार आलुआ अर्डार खालामगोन सना बे नोंना बयफ्रेन्डआ होनो हाया बियो बेकारसो बियो होनो हाया आं होगोन बुंहर आंनो खिन्थाहर फारि लाइनाव नांगोन नोंजों लाइनाव नांगोन मिथिबाय हाबा जानो थाखाय जुदि नों साक्सेस जायो जुदि जेबो गैया नोंनाव फैसा थाइसेबो गैया एबा साक्सेस गैया घन्टा नोंखौ सैमायाबो नायबिना हिन्जावा मा नायबिगोन अच्छा आलु सेंग्रा सिख्ला टाइमाव बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड लायाबा अबाव बोराय बुरिनानै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड लानो हो आलु सेंग्रा सिख्लानि समाव गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड लायाबा बुरि जाबाथाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड लागोन गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड थाबाल' जाया गार्लफ्रेन्ड दं माने नोंनियाव जाख्ल'नाय मिथिबायना जाख्ल'नाय नोंथांमोनानो मिथिगोन दिनै रिचार्ज नांगौ फैसा हर गाबोन दखना नांगौ फैसा हर समफोर खेरा नांगौ फैसा हर आरो येस्टारडे खानाय बोजानांगौ पार्लाराव थांनांगौ 5000 टाका हर लाइफआव खालि गार्लफ्रेन्ड थाबाल' जाया सेंग्राफोरनि लाइफआवहाय गोबां स्ट्रगल खालामनांगौ स्ट्रगल मिथिबायना खालि गार्लफ्रेन्ड थाबानो जे लाइफ जायो बे नङा नोंबो थाबनो गार्लफ्रेन्ड लादो नङाबा नों बोराय गनानै थागोन रावबो सिख्लाया नोंखौ नायनाय नङा आलु मन्दिरा सना नोङो मिन्थिया जानो हागौ सुगार दादिनि नाम खोनाफेरदों मालाबा फैसा जुदि थायो सुगार दादि बायदियानो हिन्जाव मोनो हो अब्ला जों मा जोंबो आरामसे सुगार दादि बायदिबो जोंना बैसो जाहैनाय नङा जों लाइफआव साक्सेस जायोबाबो आरो जाखागोन बिदि नङादि खालि भिडिअ'ल' बुंदों जों स्ट्रगल खालामो मिथिबायना आरो जाखागोन सुगार दादि बायदि जानायनि समाव जों 10 जनाव जों लाइनाव दोनगोन लाइनाव फैसासो खिन्थायो आजिखालि मिथिबाय लामाखौ फैसासो खिन्थायो खालि हिन्जावल' जाया हिन्जावनिबो क्वालिटि नांगौ मिथियो क्वालिटि गैयि हिन्जावखौलाय मा लामायाव मोनो लामायाव मिथिबाय थ' बेखायनो आलु नोंहाबो गार्लफ्रेन्ड गैया जानो हागौ बा सिंसा फसायनाय दं जानांगौ थाबनो फथायना लादो नङाबा मोननाय नङा नोंखौसो मोजां मोनो बुंखाबायना आं नोंखौसो मोजां मोनो मा नोंनिफ्राय साबसिन बे वार्ल्डआवहाय रावबो गैया मिथिबायना नोंनि रायलायनायाबो दाउ मैना बायदिसो खोनायो आङो मिथिबाय नोंनि महराथ' बारे मा बुंगोन ओरैबायदि सुइट आरोना नोंनि महरा ओरैबायदि किउटी बे दुनियावनो गैया होनजायो I love you मन्दिरा सना I love you आजिखालि बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड थायाबा उनाव बैसो राग'बाथाय सेंग्रा मोननो बा सिख्ला मोननो बहुद गोब्राब जायो माखौ अबे उमेदावहाय खोथा बुंखो नों सना दानिफ्रायनो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड लाखायाबा मोनलाया बियो बुङो बियो मिथिबायना बियो बुङो दा सापस हमनानै ला आं बुंनि सेंग्रा सिख्ला गोसो थोलायदों रिलेसनशिपआव दङ ब्रेकआप जानायनिथ' मा आजिखालि ब्रेकआपखौथ' मिथिखायोना ओरैबायदि जायो फैसा गैयाबाथाय जायबा फैसा खामायदों जायनाबा ओरैनो फैसा गैया खालि गार्लफ्रेन्डआव लानानै थांनानै दंलागासिनो ओरैनो गोदाव सोराव मिथिबायना जायना फैसा दङ साक्सेस दं अब्ला बेनि हिन्जावखौ जायबा फैसा दं बियो लाबोनो हायो बे दुनियाखौहाय फैसासो खिन्थायो मिथिबायना गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड हिन्जावा खिन्थाया फैसायासो बुङो बे दुनियाखौ मिथिबाय बे बाथ्राखौ फैसायासो बुंदों आलुआ बुंनाय नङा खोथाखौ थारला बुंनानै होनि जुदि नोंथांनाव फैसा दं अब्ला बिनि गार्लफ्रेन्डखौ नोंथाङा सेख'नानै लाबोनो हायो मिथिबाय बिनि पावार दं फैसायावहाय बिमा बिफायासो नायनानै लाबोनांगौ जायो नायनानै आजिखालिथ' रावबो नायलायलायखाया बे सावख्लाफोरासो नायलायलायनाय जायो नायनानै होफैनांगौ जायो बिसोरनोसो थ' नोंथाङा आलु गार्लफ्रेन्ड गैयाबा गार्लफ्रेन्ड फथायनानै लादो नङाबा उनाव बोरायबाथाय मोननाय नङा आंनो रावखौबो नाङा सना आंनो नोंखौसो नांगौ नोङो अबाव दं सना आंनो एड्रेस हरलाय आं नोंखौ खावनानैबाबो लायहैगोन आं नोंनि बयफ्रेन्डनिफ्राय सेबख'नानैबाबो लायगोन आं
नों नोंनि बयफ्रेन्डजों थायोबाबो जेबो जाया सना नोंसोरो नोङो आं दं नोंजों अराय सम बुं आंनो एड्रेसखौ हर अबेयाव थायो नों आंनो लकेसनखौ खिन्थाहरलाय सना दानो हरजों हर थांगोन आं आरो आलु नों जेबायदि खोथा बुंदोंमोन बिस्टन थांगोन बिस्टन फैगोन आयौ एफा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड सोलायो नामा मानसिया सासेजोंनो थानांगौ सासेजोंनो जेरै आङो बेजों 5 years जाबाय आलु बे गैयामोनबा नोंखौ लागौमोन आं जेबो जाया सना बे थाबा मालाय मा जानो बेखौ ब्रेकआप खालाम नङाबा आं बिनिफ्राय आं सेनानै लायगोन आं लकेसनखौ खिन्थाहर जेबो जाया आं लायगोन नोंखौ आं लागोन सना मन्दिरा सना आं लागोन नोंखौ नों आंनिसोलै सना नों मिथिबाय ना मिथिबाय बे गैयाबा नोंखौ लागौमोन खिन्थु दा बे दं मा खालामनो हानो मा बिखा खायसेब मोनलायनाय खोथा बुंगो मा खालामनो हानो माने आं बे बडिखौ आं ओरैनो बानायदों नामा आं बे बडिखौ आं ओरैनो बानायदों आयौ नुवाखै हे सलमान खान जनसिना मोनाव पात्ता मोना आरो मा खालामनो हानोसो बुंबावदों आंनो नोंखौ नांगौ सना नों आंनिसो